लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो दिनै खेबसे स्राय बरना लालायबाय। आं बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव बानायदों। बेनो जाहैबाय मा आं होनदों थाम्बनेलाव साख्रि लानोबा BJP गभर्नमेन्टनि आमोलाव लाखा होननानै आङो दिनै मोनसे थाम्बनेलाव लिरदों। नोंथांमोना बेखौ नायनानै फैबाय मानो लानांगौ आं बेनि डिटेल बाथ्राखौबो नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामगोन। थारमाने नोंथांमोना नुदों सिगां समफोराव गोबां माखासे आसामाव गोबां साख्रि ओंखारबाय बा BTC आवबो गोबां साख्रि ओंखारबाय। नाथाय बै साख्रिफोरनि गेजेराव दिनै जायफोरनाखि रोंगौथि गोनां, जायफोरना टेलेन्ट दं, जायफोरनाखि फरायनानै पास जानो हायो एबा जायफोरनाखि इन्टारभिउआव पास जाबाय थायो नाथाय बिना रिजाल्टआ फैया लास्ट बाराव। दा बेफोरबायदि गोबां माखासे थासारिया सिगां समफोराव जाबोआखै नङा जाबोदों। दा बेफोर मानि थाखाय जादों होननानै बुंदोंबा सोरबा MLA नि आन्दाराव जाथि खुरमा थाबाय, सोरबा बिदिनो मन्थ्रिफोरनि जाथि खुरमा थाबाय, सोरबा आखाइ गोलाव मानसिफोरनि जाथि खुरमा थाबाय, बिदिनो फैसा होनाय जेनेबा 2 लाख 4 लाख 5 लाख बेबायदि होनानै साख्रि मोननाय नोंथांमोना खोनाफैदों आरो खोनागासिनोबो दङ। दा नाथाय आङो दिनै बिराद बिसास खालामदों जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे होनबाय थादों जे 1 लाख साख्रि होगोन आरो बे साख्रिखौबो बिना फैसा आरो फैसा गरसेबो गारनाङा जासे साख्रिखौ मोनफुंनो हागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिदिनो पाब्लिक मिटिङाव, बिदिनो मालाबा राजनितिनि मिटिङाव, मालाबा बिदिनो गेदेर प्रग्रामफ्राव दिनै हिमन्त बिश्व शर्माया होनबोबाय थादों। दा बिनिफ्राय आङो बेखौनो फिल खालामदों, आङो मोनदांनो हादों हिमन्त बिश्व शर्माया नैबे सरकारि साख्रि होनायनि सायाव एक्चुअलि जा मावो थिगखौनो मावदों। दिनै नोंसोर नुदों थांनाय बावैसो सिगां जेनोखि आसाम दाइरि रिक्रुटमेन्टआव बिसोरो दा जब होनो थांगासिनो दङ, जेनेबा 11 तारिखआव होगोन एपइन्टमेन्ट लेटारा। दिनै 3rd ग्रेडनि जेनोखि जायफोर 3rd ग्रेडआव पास जाबाय आसाम दाइरि रिक्रुटमेन्टआव, जायफोरखौ अनलाइन डेट मिन्स माने नेटखौ बन्द खालामनानै होनाय जादोंमोन। दा बिसोरनि डिपार्टमेन्टआ सोर मा डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो हाखो बेखौ दिनै नेटआव हगारबाय आरो जायफोरनाखि 3rd ग्रेडआव पास जाबाय बिथांमोना दिनै मोनबाय आरो अनलाइनाव नायबाय बिथांमोना सोर मा डिपार्टमेन्टआव सोर सयेल डिपार्टमेन्टआव मोनखो ना सोर PWD आव मोनखो, सोर इरिगेसनाव मोनखो, सोर बबे डिपार्टमेन्टआव मोनखो दिनै बिथांमोना मोनबाय आरो जायफोरनाखि पास जादों बिसोरो। दा बिथांमोननि थाखाय मोजां बाथ्रा जाहैबाय। ओंखायनो आं नोंसोरबो बुंदों BJP गभर्नमेन्टआव जुदि नोंथांमोना साख्रि लानो गोसोबा दानो होबाय थाखादो। आरो जोंना मानसिफ्रा ओरैबायदि जायो साख्रिफोरखौल' हास्थायो खिन्थु फरायनाया मोजां फराया, बिदिनो इन्टारभिउखौ होदावा बे आरोना। बाथ्राया जाहैबाय मा जोङो इन्टारभिउफ्राव जोङो बाहागो लादावनांगौ। मानोना नों खेबसेजों पास जाया खेबनैजों पास जाया खेबथामजों पास जाया खेबब्रैजों नोङो पास जाखागोन खि जाखागोन। मानो होनना बुङोबा फार्स्ट इन्टारभिउ होनायाव हमना लादो नोङो आननन जाबाय बबे सेक्टरनिफ्राय फैगोन नों थाल मोनला, मानिफ्राय फैगोन नों बेखौ हमनो हाया। नैथि जेब्लानाखि नोंहा जेब्लानो इन्टारभिउ होबाय नोंहा एसे गियाना बांलायबाय, बबे साइडनिफ्राय सोङो, मा साइडनिफ्राय सोंथारो बेखौ नोङो हमनो हायो। थामथि जेब्लानाखि नों इन्टारभिउ होबाय बाहाय हयथ' नों पास जाबा जाबाय आरो जायाबा नों नलेज मोनलायबाय। माबोरै होनना बुङोबा दिनै नों जुदि इन्टारभिउ होनो गोसोथारबा जेब्लायबो गोजामसिन बुस्थुखौ लानांगोन। जेनेबा गोजामसिन जेनेबा आसामनि प्राइम मिनिस्टार, प्रेसिडेन्ट बिदिनो लालांबाय थादो आरो फार्स्ट वमेन प्रेसिडेन्ट बिदि लालांबाय थादो। माला उदांस्रि मोना बेखौ लालांदो। आरो जों इन्डिया आरो आसामनि सारिय'फाले बाउण्डारिया मा स्टेटजों नांजाबो, मा नाङो, बबाव बांसिन नांजाबो बबावहाय खम नांजाबो बिदिखौ लादो। ओमफ्राय जोंनि माखासे खेला दुला गेलेनायाव माखासे ट्रफिफोर होयोना, बबे ट्रफिजों माने सोमोन्दो गोनां बै बान्थाफोरखौबो जोङो लादो। आरो बिदिनो मेथ्स एसे लादो, ओमफ्राय माखासे इंलिश ग्रामार सिन'निम एन्ट'निम मिथिनांगौ दङ, आरो जेन्डार, फेमिलियर जेन्डार, मस्कुलार जेन्डार मिथिनांगौ दङ। आरो बिनि उनाव जों मा जाहैबाय मा होनना बुङो बिदिनो इंलिशबो थाबाय, जेनेबा सिन'निम थाबाय, सोमोन्दोफोरनि बाथ्राखौ नों जेनेबा सोमोन्दो सोङोना इया जुदि उमुनि जायोबा बिया उमुनि जायोबा मा जागोन बिदिखौबो लादो, बिदिखौबो सोलोंदो। प्रफिट एन्ड लस बेथ' फैखाथारो, प्रफिट एन्ड लस। नों हाथायाव मैगं लांदोंमोन, मुदुफुल थाइबा लांदोंमोन, नोङो थाइबाजोंहाय जेनेबा एथ' दामाव फानबाय बेसेबां प्रफिट थाखो, बा नों एथ'नि बायदोंमोन एथ'नि फानफिननांबाय बेसेबां लस जाखो। स'
स' बेबायदिनो मेथ्सखौ नोंसोर नोङो रोंनांसिगोन दाना आरो बेजों लोगोसे माने गारि स्पिड खारनाय नङा होमबा एथ' स्पिडनिफ्राय एथ' स्पिड खारो होमबा बेसेबां स्पिड जाखो बेसेबां घन्टायाव सौहैगोन बेबायदि आरोना दिनै सासे साथाम खामलाया जुदि गंसे न'खौ मा होननानै बुङो 30 दिनाव हायोबा होमबा बिदिनो सानै खामलाजों बे न'खौ लुनो बेसेबां सान नांगोन जेनेबा बिदिबो सोङो दा बेफोरनि माखासे टेकनिकखौ नों मोनथियो थारमाने इन्टारभिउ होदावोबा मोनथियो ओंखायनो जों होनोबा नाङा पास जाबाबो जायाबाबो होनांगौ एक्सपिरियेन्सखौ लानांगौ आरो नोंनि बैसोनि समाव नोङो मोनगोन बेखौ मिजिंथिनो हायो आरो दा बेखायनो आं बुंबाय ओंखायनो आं होनदों जायफोरनाखि दिनैसिमबो साख्रि होसोगासिनो दङ फरायनायाव थारला मेथ्सखौ फराय इंलिस फराय EVS नाय जेनेबा इनभाइरमेन्टेल साइन्सखौ जों फरायनांगौ ससियेल स्टाडिस जों फरायनांगौ गोदोनि राजाफोरनिफ्राय लाबोनानै मुगलनो आहमनो हो बेफोरनि फारसे आरो गोबां दंबावो बेफोरनि फारसे जों मिथिनांगौ दङ जों बेफोरखौ मिथिना लाजोबनांगोन होनबानो मानोना नों हाखागोनसे हाखागोन आरो बांसिन नोंनि होम स्टेट नों आसामाव थानानै आसामाव बहा मा जादों बहा मा दं नों बेखौ मिथिथारनांगोन आरोना ओंखायनो आरो होम कान्ट्रिनि सोमोन्दै मिथिनांगोन दा माखासे बिलोफोरनि बाथ्रा मिथिनांगोन माखासे बिलो दं जोंनि इन्डियायाव माखासे बान्दोफोरबो दङ गिदिर बान्दोफोर दङ बेफोरखौ नोङो मिथिनांगोन आरो बिदिनो माखासे जोंनि भारतआवहाय मा सानखौ फालियो बेफोरबायदि सान जेरै फरायसा साननो मालाबा वमेन साननो बिदि आरोना दा बेफोरबायदिनि सायाव जों नलेज थानांगोन आरो बेखौ जोङो फरायोबासो जों हागोन जों दिनै नङा गाबोन हागोन खेबसेनो बोरै हानो खेबसेनो बोरै रोंनो खेबसेनो बोरै पास जानो जोङो मा खालामनांगोन जोङो बेखौ जों जेब्लायबो फरायबाय थानांगोन नाजादावबाय थानांगोन नोङो एप्लाइल' खालामनानै गेप बसिया जिरायना थाबाय थायोबा जानाय नङा दिनै नों आखायाव नों एन्ड्रइड मबाइल थुबाय थायो नाथाय एन्ड्रइड मबाइलावनो नोङो गोबां माखासे नलेजखौ जों बुथुमना लानो हायो ओंखायनो आं नोंसोरखौ बुंदों जायफोरनाखि साख्रि मोनाखै साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों दा बेखायनो होनना बुंदों साख्रिया गिदिर आरो फिसानि खोथा गैया दै आं बेखौ बुंखाबाय साख्रिया गिदिर आरो फिसानि खोथा गैया बे नोंनि लाइफनि खोथा दं नोंनि न'खरखौ दैदेनगोन नोंनि जिउखौ दैदेनगोन ओंखायनो जेराव सुजुग आरो सुबिदा आरो खाबु मोनो बावहायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होनो हागोन आरोना बै समाव जोंना LK लंकेश्वर बर' बिथां इउटुबारा बुंदोंमोन जे साख्रिया गिदिर आरो फिसानि बाथ्रा नङा बाथ्रा थार आरोना मानोना बे गभर्नमेन्टनि मोनसे पार्मानेन्ट सर्स बियो होमबा जोङो बेफोरबायदि सर्सखौ जों मालाबा एंगारनो नाङा ओंखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि फंबाय बा बिदा बिनानाव बिब' बा बायदि सोमोन्दो जानाय दिनैसिमबो साख्रि नागिरगासिनो दङ नैबे BJP गभर्नमेन्टआव बांद्राय कारापसना सोलियाखै ओमफ्राय दा जेनुइन मोनगासिनो दङ जायफोरनाखि पास जादों बिसोरो साख्रि मोनगासिनो दङ ओंखायनो बयबो एप्लाइ खालामबाय थालायदो आं बेखिनिखौ साफ्रोमबो खावलायनानै आं बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ लोगोफोर एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ